Hai लोगोफोर आंनि YouTube चेनेलाव बयखौबो बरायबाय गोजोन फुंबिलिनि दिनै सानडे गिर्जायाव थांनो नागिरदों आरोना फैयो नुहुरखादों जानांगौ स' जों ओंखारबाय रेडि जाबाय फैगासिनो दायो एकबार देखायदो सहैबायानो मालाय बिफा फिसाजो सिगांथार Ini mah bau si मोजां मोनो बेयो सैमाखौ नायनो आयु मा उखैदों दा बाय बाय फिसाजो एखे मालाय ड्रेसा कालारा मोनफैबाय जोंहा गिर्जा न'खौ नै गिर्जा हाबनोसै जोंहा दायो न'आव थांफिनसैलाय स'
so sweet cool ikut kan Hello, sit. Sit. Này dia horror na, baik kenapa? Hang saya balik, okay guys. Ya mama, mama. Nah, nih, pejam pejam. Berbeza harmo, guys. Mudah monoba like kalamda, komen saudara deh. Kirjaamnan जोबोद मोजां मोनदों बिराद मोजां आरोना तामिलसो ना कानाडासोथाय जि मोजां मोनदों गिर्जा न' सिङाबो जि साफा बहुद गुसु मोजां आरोना एसेयावनो दोनथ'नाय जाबाय दे बाय बाय नेक्स्ट भिडिअ'आव थाबैनो लोगो मोनफिनगोन नै जोंहा चार्चनिफ्राय फैनानै इखो जानोसै नैबे मामानि नैबे आंनि नैबे बिफानि नै जोंना मामाया जानो रेडि खा मामा मामा ओइ नायलाय नायदो बिफाया बोरै आया आया नायानो जारला जानोसै जोंहा